Rwoi Thanao Khaita sini tak Sanjib no tak sini pulis kami tu Chinese nama Logi no sini hezamaro sini kaisa meeting chole tomani aro meeting panna logi sini Thanao Khaita usi to puri second usi tomo bobai ko khalai kono piar bono yakari dokta karan education tomphano bini nogo to bini ya usu puri yo bono sana ni to ni seni khao isung bo antinyo जों नाथाय पुलिसनो कपारेशन खालामनाय बे बरफ बरफ जोंनो कपारेशन खालामनाय हम हायकेनो जि गोदान गथ' खायसे खामफैखे दंमोन जोंनो बेखायनो फैनांगौ बस्थो जों रिलेसन गाहामफ्राय दंमोन हामबाय ini korsa Takhuk Sanjib Debbarma hati sorani bono ini pulis poksunan ini sudah sangatun saja sin hezamarawo kaisa sini programo khobor manka खबर मा माने लगे नो सिनी गरम गनान एमएलए बिटिके Debbarma आन ताइसिनी वाइपीएफ नि सेंट्रल नि जनरल सेक्रेटारी साजरा ताइसिनी ब्लॉक प्रेसिडेंट सालमान Debbarma नो खबुई सिमरो खाइदेका खाइ सिमरो सिनी थानानि उचार करके पक खालायका ताखमके नो पक खालायका कथन कथन पक खालायका एके बर किसा दिनि निंगो किसा बुई को समाबाय बर सिनी कका पक सिंका दिनि निंगो केर करे एके बर ताबुनो पेर बोनो गनो जाखरि तेकिनि बुखानो जों तास्लांना जों नायो सिनि सिदाय थानानै बिसिंबो जों गोबां खोथाखौ थांनानै आरो जाहाथे खुनु गुन्दै थाया जोंबो पुलिसनो सुबाय दङ पुलिसनो सुबाय दङ जों हमनो नायो जाहाथे एलाका पिसफुल थानानै हमनो सुंदोखौनो नायो बेखिनि गरम जानानै एमएलए बो पाइखौबो दङ जे चिनि आमतायो बाहायखाय जों गोबां खोथाखौ थांना बोखाङो तो इलेक्सनाव फाइट दङ तो बेयाव अनेक किसु माङो एखाय जों जों खरखानो सुबाय मा थानाय पुलिस बचिनि किसिं जोंनो बर'नि किसिं बेखायनो सुबा माने बिथिंखैनो बोखांनि साल थिनांगौ जों सुबालायनो थाङो दिनै जत किसु मुभमेन्ट जतनो डेम'क्रेटिक दिस नङै दङ बेखाय आं पुलिस दंनि थानिबो थिनि कयनाय बेखाय जे बर'बो आहायनो एरें गुनि एलिगेसन नुबाय केबनो दागनखौ गाहामखाय तदन्त खालामनो करे इनकरिनि करे न बन अक्सिजन दिउटिखौ এবং जाखारिनांगौ এবং বমি গমসুতো দিন ফ্যামিলি বাইবো কষ্টহালি সুফানকাই অবগতনি খালামनाय কারণ ফ্যামিলি বড় ওয়ান আছে গাवो खालायो अबदै रंजाखमानि जाखाय কারণ आबुनि बागैनो आं कयनाय पुलिस प्रशासननो आमतायनि सुंगावो आमतायो बिदि खोथां तमेनायखाय पुलिस प्रशासननि जेरखम दायित्व दङ जों जारा राजनीति गोरोंजा सिनिबो दायित्व दङ जोंनिनो Thansa खायलायै एलाकानि पिस माननानै बेतन खाना जों लेखनो थाकाहाम माजाफारका चिनि अर थानानि उसिनो सामनि बागै ब दिनि दिन सानेखौ मायावबो बन जब रिमानि बागै जों लेखनो बन सामनि माजाफारका बेतन खाना सुनो